खुलुमबाय। गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोननिसिम खुलुमनाय, अननाय, मोजां मोननायखौ जासिहरग्रोबाय। आसा खालामो नोंथांमोनहा बयबो गासिबो मोजाङैनो दङ। आं दिनैहाय नोंथांमोननि थाखाय भिडिअ लाना फैलायबाय पुराना गियान सापर्ट चेनेलाव। नोंथांमोनहा भिडिअखौ मोजाङै जोबजासिम नायलांबानो जाबाय। दिनैनि बे भिडिअआ आइल 5 रुपि कमरशिप कइन्सनि सोमोन्दै जागोन। लोगोफोर, आथिखालावहाय बिनि मार्केट भेलु आरो प्राइसखौ नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों खिन्थानानै होनो होननानै दिनैहाय आङो नोंथांमोननि थाखाय बे भिडिअखौ लानानै फैलायबाय। भिडिअखौ जागायनायनि सिगां आं नोंथांमोननिसिम गुरै रिकुवेस्ट खालामो, नोंथाङा आंनि बे चेनेलाव निउबा आंनि बे पुराना गियान सापर्ट चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय आरो बेजों लोगोसे नोंथांनि लोगोफोरनो हाजासे गोबां शेयार खालामना होबानो जाबाय। मानो होननानै बुङोबा आथिखालावहाय सोलिबाय थानाय बे 5 रुपिनि आइल कइन्सनि भेलु आरो प्राइसखौ मोजाङै जाहाथे बयबो मिथिनो हायो। बे 5 रुपिनि आइएल कइन्सआ जेनेरेल सार्कुलेसननि थाखाय इसु खालामनाय जादोंमोन। लोगोफोर, जानो हागौ नोंथाङा बेनि आथिखालावहाय नुमिसमेटिक फिल्डआव सोलिबाय थानाय मार्केट भेलु आरो प्राइसखौ मोजाङै मिथियाखैबो जानो हागौ। बेनिखायनो आं दिनैहाय नोंथांनो बे 5 रुपि आइएलनि स्वारभस्किनि भेलु आरो प्राइसखौ खिन्थानानै होनो होननानै दिनैहाय बे भिडिअखौ लानानै फैदों। गिबियावनो जोङो बे सिखिनि मेटेल आरो अजनखौ मोजाङै सिनायनानै मिथिनानै लाग्रोदिनि। बे सिखिखौ बबे मायथाइयाव इसु खालामनाय जादोंमोन होननानै बुङोबा 1994 इयार्सआव बे सिखिखौहाय इसु खालामनाय जादोंमोन। लोगोफोर, बे आइएलनि स्वारभ सिखिया 100 थाखानिबो दङ, 50 थाखानिबो दङ आरो 5 थाखानिबो दङ। लोगोफोर, बे सिखिनि उइटआ जाहैबाय, अजना जाहैबाय 9 ग्राम्स आरो मेटेला जाहैबाय कपार निकेल। डायामिटारा जाहैबाय 23 mm। एजआ जाहैबाय मिलिट। शेपआ जाहैबाय सार्कुलार। लोगोफोर, सार्कुलेटिं कइन। बे सिखिखौहाय बबे बबे दागसालाव इसु खालामनाय जादों होननानै बुङोबा बम्बे, हायद्राबाद, नयदा, बे मोनथाम दागसालावहाय बे सिखिखौ इसु खालामनाय जादों। लोगोफोर, बे सिखिया नयदा मिन्टमार्क। लोगोफोर, सननि गाहायाव राउन्ड डट नुदोंना नोंथांमोनहा? बेयो नयदायाव बानायनाय नयदा मिन्टमार्क। लोगोफोर, बे सिखिया आइएलअ स्वारभस्किनि 5 रुपिनि स्वारभस्किनि बेसेना आथिखालावहाय दानि बाजारावहाय मार्केटआव बम्बे मिन्टमार्कनिखौ फाइन कन्डिसनाव 10 थाखा, भेरि फाइन कन्डिसन 15 थाखा, एक्सट्रा फाइन कन्डिसन 25 थाखा आरो इउनिक कन्डिसन 100 थाखा मोनगोन लोगोफोर। आरो हायद्राबाद मिन्टमार्कनिखौहाय फाइन कन्डिसनाव 10 थाखा, भेरि फाइन कन्डिसनाव 15 थाखा, एक्सट्रा फाइन कन्डिसनाव 25 थाखा आरो इउनिक कन्डिसनाव 150 थाखा। आरो नयदा मिन्टमार्कनिखौहाय फाइन कन्डिसनाव 10 थाखा, भेरि फाइन कन्डिसन 15 थाखा, एक्सट्रा फाइन कन्डिसन 25 थाखा आरो इउनिक कन्डिसन 150 थाखा मोनो। लोगोफोर, आथिखालावहाय नुमिसमेटिक फिल्डआव बे 5 रुपिनि आइएलअनि स्वारभस्किनि बेसेना बेबादिनो सोलिनानै दङ लोगोफोर। बेनि गेजेरावहाय मोननै मिन्टमार्कनिया एसे बेसेन मोननो हायो। हायद्राबाद आरो नयदा बे मोननै मिन्टमार्कनि सिखिया, बे मोननै दागसालाव बानायनायनि सिखिया मुम्बाइ मिन्टमार्कनिफ्राय एसे बांसिन मोननो हायो। लोगोफोर, नोंथांनाव दङबा नोंथाङा कालेक्सननि थाखाय। दोनबानो जाबाय। इयुनाव बेफोरबायदि स्वारस्किया बेनि भेलु आरो प्राइसआ बांलांनो हागौ। बेनिखायनो नोंथांनाव दङबा नोंथाङा बे स्वारस्किखौ मोजाङै जोथोन खालामनानै दोनबानो जाबाय। इयुनाव जोङो नांगौ जायोबा बेफोरबायदि स्वारस्किखौहाय मोननाय जाया। बेनिखायनो मोननाय समावनो जोङो बेफोरबायदि स्वारस्किखौहाय नोंथाङा बेफोरबायदि कइन्सफोरखौहाय कालेकसन खालामनानै दोनदोंबा नोंथाङा बे ILOनि स्वारस्किखौबो कालेकसनाव दोन। इयुनावहाय बेनि भेलु आरो प्राइसआ बारायलांनायनि चान्स दङ। भिडिअखौ फोजोबनायनि सिगां आं नोंथांनिसिम गुरै रिकुवेस्ट खालामहरो, नोंथाङा आंनि बे फुराना गियान सापर्ट चेनेलखौहाय दासिमबो साबस्क्राइब खालामना लायाखैबा साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय आरो बेल बाटोनाव थुनानैहाय अल सेलेक्ट खालामनानै लाबानो जाबाय। मानो होननानै बुङोबा आंनि बे कइन्सनि नटनि भिडिअखौहाय नोंथांनि नटिफिकेसनाव बयनिबो सिगां मोनग्रोनो हायो। अब्ला दिनैनि बे भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगोफोर। नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनगोन। एसेनोसै, गोजोन्थों।